खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा हिजुति ब्रह्म। रङियानि आदा दिपेन चन्द्र बर'आ लोगोजोंमा बर'नि दोंसे खन्थाइखौ आवरायना हरनो थिननायलाय आं आवरायनो थाखाय आखायाव लाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जाहाथे गासिबो निमाहा होयो। आंनि आवरायनो लानाय दोंसे खन्थाइनि मुङानो जाबाय खन्थाइ बिबार। बर' थुनलाइनि फैलाव अख्राङाव जोंखोल माखोलै जोंबाय था आयौनि खन्थाइ बिबार। बर' सुबुंनि सुखु दुखु गाबनाय उखैनाय गोसोनि हाबिलाखौ अरायबो बोजबना लाबाय। बिबार फाइलि महर होबाय। नङा नङा नों रावनिबो गेजें नङा, रावनिबो सिं नङा। दङ नोंहाबो आंगो बर' बिमानि राव। बर' लिरगिरिखौ फोथांना लाखिनो हानाय थुनलाइनि थरथिंसे बिदै अनबि। जोनोमा नोंनि बर' सिथ्लायाव, थांखिया नोंनि सारा मुलुगाव। बर' राव थुनलाइखौ गोसारहोनाय, थुनलाइ मुलुगाव बायदि आबिरनि बिबार रज'होनाय। लाबोगोन नों सानसे बर' थुनलाइनि, होनांगोन नों सिनायथि बर' हारिनि। लाखिगोन फोथांना बर' बिमानि राव आयौनि खन्थाइ बिबार। जै जाथों जै जाथों अरायबोनि देरहासारथों। दुलाराय मुलुगाव बर' समाजजों अरायबोनि अनसायजाथों। आयौनि खन्थाइ बिबार थासिगोन नों जानो बर' थुनलाइनि सिख्लाबसे जारिमिन। हाथरखि अलंबार।